गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। दिनैनि गिबि खौराङाव दङ चिराङाव 2.850 किल'मिटार लामा बेखेवदों। बिर लाचित बरफुकननि 400थि जोनोम सान फालिथायखौ लोब्बा लाखिनानै चिरां जिल्ला भारत भुटान सान्तिपुर हालामनि सिङाव थानाय नाकेदारा गुदि फरायसालिनिफ्राय सेनं साम' दैसा नाकेदारा बाजार जानानै खावला बाजारजों थांग्रा 2.850 किल'मिटार लामाखौ बेखेवबाय। आसाम सोरखारनि गुडविल स्किमनि गेजेरजों नोगोद 2,99,190,140 रांजों थांनाय 2022 मायथाइनि 25 फेब्रुवारिखालि गायसनजेननानै 2022 मायथाइनि 7 नभेम्बरखालि आबुङै मावफुंजायो। बे हाबाफारियावनो चिरां जिल्लानि एडिसि कौशल कलिता बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लायो आरो लामा बेखेवनायनि फिथाखौ हास'यो। लोगोसे अबिनि शर्मा एक्जिकिउटिभ इन्जिनियार पिडब्लिउडि चिरां, जयप्रकाश मोसाहारि एसटिअ पिडब्लिउडि चिरां, अमर सिंह ब्रह्म आफादगिरि चिरां जिल्ला इउपिपिएल कमिटि, प्रबिन नार्जारि कन्ट्रेक्टर आरो बे ओनसोलनिनो गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लायो। बर' फिसानि खाफालाव गेदेर बराद। 100 रांनि लटारि लाना 45 लाख रांनि लटारियाव सेथि प्राइज ODA4खौ मोनदों। बरपेटा हाउलि राजफुजानि लटारिनि सेथि बान्था ODA4खौ मोननो हादों गुवाहाटीनि बर' फिसा जनार्दन बर'आ। मख'नो गोनांदि बे ODA4नि बाजार मिलोआ 45 लाख रां। गोदान बोसोर जानुवारिनि सिगांनो चिरां जिल्ला एबसुआ सांग्रां जादों। चिरां जिल्ला एबसुआ चिरांनि लावखार ओंखाम जाग्रा थावनिफोरखौ गोख्रों नोजोर लाखिनो जिल्ला बेंगिरिनिसिम गोसोखांलाय गथायदों। बुहुमनि गोहोगोरा फुटबल हादर आर्जेन्टिनाया सौदि आरबजों जेनदों। फिफा वर्ल्ड कापआव सुपारस्टार लियनेल मेसिनि दैदेननाय आर्जेन्टिना हानजाया साउदी आरबिया हानजानि हेंथायै 1-2 गलाव जेनदों। मख'नो गोनांदि बुहुमनि गोहोगोरा फुटबल हादरखौ एसियानि सौदि आरब हानजाया फेजेननायाव बुहुमनाङै गोबां चर्चा जादों। हादरनाङै गोसारनाय मोनसे गोमोथाव जाथाय। सासे हौवाखौ जिनाहारि खालामदों। जाथाया थारैनो गोमोथाव आरो मिनिथाव। उल्थायै जिनाहारि खालामदों सासे सेंग्राखौ। थारैनो साब्रै सिख्लाया लोगो नांना सासे सेंग्राखौ लांखाना जिनाहारि खालामदों। पान्जाबनि जालन्धराव साब्रै सिख्लाफ्रा सासे सेंग्राखौ लांखारनानै रेप खालामदों। जाथायनि सायाव दायो गोख्रों फिनजाथाय सोमजिदों हादरनाङै। बिटिआरआव बिपिएफ दोलोखौ फिन गोख्रों खालामनो साखाफारा। मानगोनां आगुनि मन्थ्रि रेहन दैमारिनि नुजाथिनायाव अदालगुरिनि अदला पिस्टिसनि सिङाव थानाय बेरगाव गामियाव दिनै गासै 30 नखरसोआ बिपिएफ दोलोआव हाबफैयो। क'क्राझारनि खौरांगिरि हानजाया सिक्किमनि आइपिआर आरो टुरिजम बिफाननि मन्थ्रिखौ लोगो हमदों। बिटिआर सोरखारनि अनसुंथाइजों सिक्किम दावबायहैनाय सा 14 क'क्राझारनि खौरांगिरि थान्दै हानजा दिनै सिक्किमनि सुबुं फोनांजाब बिफान आरो टुरिजम बिफाननि मन्थ्रि बेदु सिंह पान्डाखौ सिक्किमनि राजधानि गेंटकआव लोगो हमदों। क'क्राझार प्रेस क्लाबनि आफादगिरि मनालिसा शर्मानि दैदेननायाव सा 14 गागि खौरांगिरि थान्दै हानजाया सिक्किमनि टुरिजम बिफान आरो सुबुं फोनांजाब बिफान आरो मन्थ्रिखौ आर'नाइ आरो बिबार थफ्लाजों दुंब्रुदै बरायो आरो गोजोननाय लायो। सानथामनि हाबाफारिजों सिक्किम दावबायनाय क'क्राझार प्रेस क्लाबनि खौरांगिरि हानजाजों सिक्किमनि टुरिजम बिफाननि मन्थ्रि आरो सुबुं फोनांजाब बिफाननि डाइरेक्टर बेनु गुरुं बिथांमोना जर'खायै सिक्किम आरो बिटिआर ओनसोलाव अर्गानिक आबाद मावनाय, राव हारिमु बायदि बायदि आयदानि सायाव गुवारै सावरायलायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। गोदान दिल्लीआव ब्रिटिशनि बारग'सिब हाग्रामा महिलारजों लोगोसे मस्ट वान्टेड फोसावजानाय बृन्दावन नेवंखौ नुनो मोननाय जादों। गोलाव समनिफ्रायनो आसाम पुलिसजों वान्टेडआव फोसावजादोंमोन बृन्दावन नेवंआ। समाजारि बिजोङाव हाग्रामा महिलारि आरो बृन्दावन नेवंनि बे सावगारिया गोबां सावरायजानायखौ नुनो मोननाय जादों।